खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामाव 5.8 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 3 हमजादों। आसाम पुलिसआ बराक सेरफां ओनसोलाव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 3 सुबुंखौ खायो आरो 5.8 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया एक्सआव मोनसे पस्टआव बुंदों दि थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ मंगलबारखालि काछार जिल्लानि लखीपुराव फेग्रा मुवानि बेरेखा हाबाफारि जागायदोंमोन। गंसे गारिखौ होबथादों, जायनि जाहोनाव 2.8 कौटि रांनि 417 ग्राम हेर'इन बोखांनो हादों आरो सासे सुबुंखौ खानाय जादों। गुबुन मोनसे अपारेशनाव श्रीभूमि जिल्लायाव 2 सुबुंखौ हमनाय जादों, जेब्ला पुलिसआ आसाम त्रिपुरा सिमायाव थानाय सुरैबारि आउटपस्टआव 3 कौटि रांनि 30,420 बथल क'डिन फस्फेट कफ सिराप जब्द खालामदों। शर्माया अपारेशनखौ बाख्नायदों आरो बुंदों दि आसाम पुलिसआ फेग्रा मुवानि जेंनानि हेंथायै मोनसे गोख्रों खहा खालामदों। नैथि खौराङाव दङ बिटिसिआ गं 14 गुदि फरायसालिफोराव कच राजबंशी रावखौ सिनायथि होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि) सोरखारा मावख'आरि महरै ओनसोलनि गं 14 ल'वार गुदि फरायसालिफोराव कच राजबंशी रावखौ मोनसे दाजाबदेरनाय आयदा महरै थिसनदों। बेनि गेजेराव गं 9 फरायसालिफोरा क'क्राझाराव आरो गं 5 चिरां जिल्लायाव दं। चापागुरि एम.आइ. गुदि फरायसालियाव बाहागो लानानै रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बुङो दि बे आगाना बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) आव थानाय गासैबो हारिनि हारिमु आरो रावखौ संरैखा खालामनो थाखाय बिटिसि रादाय होनायखौ दिन्थियो। बिथाङा बुंबावो दि सिएम प्रमद बर'नि बे हाबाफारिनि थांखिया बिटिआरनि गासै मोन 26 हारिनो समान गोनांथि होनाय। नार्जारिया फोरमायो दि कच राजबंशी आरो आदिबासी रावफोरनि थाखाय फोरोंगिरि थिसननाय आरो बिजाब थियारि खालामनाया जागायखाबाय। बिथाङा सिडलीआव कच राजबंशी हारिमुआरि आरो बिजिरसं मिरुआव सोलिबाय थानाय खामानिनि सायावबो नोजोर होयो, जाय हारिनि उनमोनथाइखौ रैखाथि होनो थाखाय बिटिसिनि रादायखौ रोखा खालामो। थामथि खौराङाव दङ 22 सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थि, 26 सेप्तेम्बराव फिथाइ, रायजो बिसायख'थि आय'ग। आसाम रायजो बिसायख'थि आय'गआ बिटिसि बिसायख'थिनि समफारिखौ फोसावबाय। 22 सेप्तेम्बरखालि भट होनाय जागोन आरो 26 सेप्तेम्बराव साननाय जागोन। मुं थिसननायनि जोबथा खालारा 2 सेप्तेम्बर। बे खेबाव सा 26,57,937 भट होग्राफोर, जेराव सा 13,23,399 हौवाफोर, सा 13,34,521 आइजोफोर आरो सा 17 खौ गुबुन महरै राननाय जादों। मोन 3,359 भट सोग्रा मिरुफोराव भट होगोन। बिटिसि ओनसोलाव मडेल कड अफ कन्डाक्टआ गोख्रैनो गोहोम गोग्लैदों। बेनि गेजेराव बिजेपिआ 30 एबा 31 आगस्तआव गावसोरनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनायनि आसा दं। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सिगांनिफ्रायनो 35 बियाबफोराव फोसावदिंखांबाय। 2020 मायथाइनि रुजुनायाव गोख्रोंसिन दिन्थिफुंनायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। बिथाङा बुंदों दि बिजेपिनि नोजोरआ गामियारि गौथुम जौगाखां आफादखान्थियाव गोजोन, दिदोमथि आरो फोसाबनायफोराव जागोन। ब्रैथि खौराङाव दङ सिएम प्रमद बर'आ बिटिआरआव गाहाय मावथांखिफोरखौ बेखेवदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ समबारखालि क'क्राझार, बाक्सा आरो तामुलपुर जिल्लायाव गोबां गाहाय मावथांखिफोरखौ बेखेवनानै अन्थाइ खाम्फा गायसनो। क'क्राझाराव बिथाङा आबादारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बसायथिखौ बेखेवना होयो आरो मिरुनि सि-जोम आरो बायजोआरि बिफाननि मन्थ्रि पबित्र मार्घेरिटानि नुजाथिनायाव बड'लेण्ड सिल्क पार्कआव गोदान एरि स्पन्ज सिल्क मिलखौ बेखेवना होयो। बाक्सानि मुसलपुराव बर'आ मन्थ्रि रन्जित कुमार दासजों लोगोसे पाहि कमिउनिटि मेनेज ट्रेनिं सेन्टारखौ बेखेवदों।
तामुलपुर फरायसालिफोराव फाहामनाय आरो थाखो खथानि बिथांखिजों लोगोसे दैख्रं खुंगुर बसुमतारीनि मुसुखा आरो चान्दमारियाव माल्टिपार्पज अडिटरियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। बाथि खौराङाव दङ 1,100नि बांसिन हा गैजायै नखरफोरनो निथिमायाव हा बिमुं फोरमानलाइ रानना होदों। बेयो निथिमानि थागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार सानमोन मानोना मैया 14 नं निथिमा बियाबनि मालिबिथा बाजाराव 1,150सो हा गैजायै नखरफोरनो हा बिमुंनि फोरमानलाइ होनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला बिटिआरनि नोगोरारिफोरनि थाखाय हानि मोनथाय मोननो थाखाय गौथुमनि नाजानायनि बाहागो महरै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फोरमानलाइफोरखौ गथायो। मावख'गिरिफोरा बुंदों दि बे हाबाफारिखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव खालामनाय जादों, जाय सुबुंफोरनि थाखाय न्याय गोनां आरो समान हा सुस्रांनायनि सायाव गोसो होदों। बे राहाया रोजा रोजा नखरफोरनि थाखाय रैखाथि लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय बिसोरनि गोलाव समनि गाहामखौ रोखा खालामगोन। 6थि खौराङाव दङ कक्राझारनि गं 52 दुर्गा फुजा कमिटिफोरनो बिटिआर सोरखारनि राङारि अनसुंथाइनि चेक गथायदों। बिटिआर सोरखारनि आलारि सोरां बिथांखिनि जोहै मोनफ्रोमावबो 2 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिनि बाहागो महरै मैया दुर्गा फुजा कमिटिफोरनो चेक गथायनाय जायो। रिपर्टनि बायदियैब्ला कक्राझार नोगोर खुंथायनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो कक्राझार जौगाखां बिबानगिरिनि मासिगिरि रुधिर दैमारिया होनाय मोनसे हाबाफारियाव दुर्गा फुजा कमिटिनि मावख'गिरिफोरनो चेकखौ गथायो। मख'नो गोनांदि कक्राझार नोगोर खुंथायनि सिङाव गं 52 फुजा पेन्डेल दं आरो बिटिसि सोरखारा मुंख'नाय फुजा मन्दपनि आफादफोरनो आलारि सोरां बिथांखिनि सिङाव साफ्रोमनोबो 2 लाख रांनि चेक गथायदों। बे समावनो मोन 52 दुर्गा फुजा कमिटिफोरनो चेक राननानै कक्राझार नोगोर खुंथायनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ आलारि सोरां बिथांखिखौ बाख्नायदों आरो बुङो दि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरनि गोजोन फैफिनबाय आरो बुंबावो गासैबो हारि माहारिनि समान जौगानाय आरो समान जौगाथाय जादों। 7थि खौराङाव दङ 3थि आरो 4थि थाखोनि साख्रियाव बिटिसिनि थिसनथाइ केलेंकारिनि बेरेखायै सोमावसारनाय। बिटिसिनि 3थि आरो 4थि थाखोनि साख्रियाव थिसननाय जाख्ल'नायनि अजद दैखांनानै मैया पृथ्वीराज नारायण देब मेसनि दैदेननायाव बिटिसि सेक्रेटारियेटनि साखाथियाव थानाय फाग्लाबाबा मन्दिरनि मोखाङाव हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। नेवसिजानाय बिजाथिफोर आरो बड'लेण्ड फरायसा आफादनि मावथिफोरनि मोनसे थाखोआबो हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लादों। सोमावसारगिरिफोरा आखायाव प्लेकार्ड लानानै बावैसो सिगां बिटिसिजों थिसनजानाय फरेस्टार, फरेस्ट गार्ड आरो भिसिडिसि सेक्रेटारिफोरनि थिसनथायाव मोनसे गिख्रंथाव जाख्ल'नायनि अजद दैखांनानै हेंथा होदों। सोमावसारगिरिफोरा बिटिसि थिसनथाइ बर्डनि मासिगिरिखौ होखारनो दाबि खालामो आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनि बेरेखायै स्ल'गान होयो। बे समावनो सोमावसारनायनि जोबनायाव पृथ्वीराज नारायण देब मेसआ खौरां बिजोंनो बुंदों दि आसाम आरो भारतआव बिटिसि बायदि गिख्रंथाव साख्रिनि केलेंकारि नुनो मोनाखै। बावैसो सिगां बिटिसिआव 3थि आरो 4थि थाखोनि साख्रि फरेस्टार, फरेस्ट गार्ड, भिसिडिसिनि नेहाथारि बायदिनि मासिफोराव गिख्रंथाव जाख्ल'नाय जादों। लिरनाय आनजादनि फिथाइ फारिलाइयाव आनजाद होगिरिनि मुं, अनजिमाजों लोगोसे हारि थिखानायखौ मुंख'नाय गैया। जोबथा फिथाइ फारिलाइया बिनायसाजों मोननाय गासै नम्बरफोरनि फारिलाइखौबो दिन्थिया। मेरिट फारिलाइयाव काट अफ मार्क गैयाजासे बिथांखौ थिसननाय जादों होनना अजद दैखांनानै बिथाङा बेखौबो बुंदों दि माहि एनि गोसोआ टेट फोरोंगिरिफोरनि थिसनथाइनि सायावमोन। बेनि अनगायैबो देहायारि आनजादाव आनजाद होगिरिनि जेबो भिडिअ रेकर्डिं गैया। बिथाङा बुंदों दि थिसनथाइनि आयदायाव फारियाव सोजानाय हारि, फारियाव सोजानाय हारिसा, गुबुन गोग्लैसोनाय थाखो बायदिनि थिखानाय खान्थिखौ फालिनाय जायाखै। राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय लाइमोनफोरनि इयुनखौ बन्दक दोननाय जादों होनना बुंनानै पृथ्वीराज नारायण देब मेसआ जाख्ल'नायनि बेरेखायै थाबैनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम थांनो आरो न्याय मोननो हुमखि होदों। बेनि अनगायैबो बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि फिसाजो जारिमिन बसुमतारी, इउपिपिएलनि चिरां जिल्लानि नेहाथारि अमरसिं ब्रह्मनि फिसाजो माइनाव ब्रह्म, बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बरन्जय बसुमतारीनि गावारि लोगो प्रनय बसुमतारीनि बिसि बारदै बसुमतारी, इउपिपिएलनि मावथि भीमसिं नार्जारीखौ आयेन बेरेखा साख्रि मोननायनि अजद सिखांदों।
बे समावनो सोमावसारनाय जोबनायाव बिटिसिनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि आन्जादआव जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनो दाबि दैखांनानै मावफुं मेजिस्ट्रेटनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो आरो बिथांमोनखौ आन्जाद होगिरिफोरनो न्याय होनो खावलायदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।